BTCनि बेकार लाइमोनफोरा फैगौ 10 फेब्रुवारिनि गेजेराव 2 लाख रां मोननो हासिगौ। 12 लाख सालाकाथि बियाबाव कौटि रांनि जौगानायनि दोहौ जाखांदों। सानसेयावनो लामा दालां आरो फरायसालि खथा लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों इयाम देरहासार बसुमतारिया। हाग्रामा महिलारि खुंथाया 4 दान जायैयावनो सावस्रि बिफाननि इयाम देरहासार बसुमतारिनि गोख्रों नाजानायाव 12 लाख सालाकाथि बियाबाव जौगानायनि दोहौ सोमजिदों। थांनाय 5 बोसोराव बेरेखा हानजा जाना थानानै बियाबनि खामानि मावनो हायैखौ मावफुंनो थाखाय थांनाय 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियावबो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय रायजो राजाफोरा फिन खेबसेबाव देरहासार खालामदोंमोन देरहासार बसुमतारि बिथांखौ। बेलेखायनो मेंनाय बानाय गैयालासेनो रायजो राजानि डिमान्ड गैयाब्लाबो गोनांथिखौ बुजिनानै गोबां जायगायाव लामा आरो दालां बायदिसिना बानायना होनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों सावस्रि बिफाननि इयाम देरहासार बसुमतारि बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायोदि आथिखालाव BTCआव RIDFनि आसनिनि गेजेरजों मोन 130 लामा दालां आरो गुडविलनि गेजेरजों मोन 21 लामा जागासिनो आरो फारसेथिं सावस्रि बिफानावबो गोबां खामानि जागासिनो दं होननानै फोरमायो। बेनिखायनो दिनै सालाकाथि बियाबाव RIDF आरो IBIनि गेजेरजों खारिफुख्रिनिफ्राय सालाकाथि लालमाटिकाट सालाकाथि बाजारनिफ्राय आनसारिफारा रजंगुरि गामिसिम लामा बानायनो थाखाय बेखेवबाय आरो सालाकाथि फरायसालियाव अडिटोरियाम बानायनायजों लोगोसे फरायसालि खथा आरो फरायसालिनि मावख' लुनोबो अन्थाइ खाम्फा बेखेवो इयाम बिथाङा। लोगोसेनो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावोदि BTC बिसायख'थियाव खोथा होनाय मोनबा गेरेन्टिखौ फैगौ BTC गोरोबथा सानजों लोब्बा लानानै एबा 10 फेब्रुवारियाव लाइमोनफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो बैसोगोरा थागिबिफोरनो रांनि अनसुंथाइ होनाय आरो हानि फोरमान बिलाइ राननायखौ जागायगोन होननानै फोरमायो। इलेक्सन समाव जोंनि BPF दोलोआ मोनसे पलिसि लानानै मोनसे पलिसि फोसावबोदोंमोन जे जोंनि BTCआव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा रोंनाय सेंग्रा सिख्लाफ्रा माने गावनि आथिङाव गसंथानो थाखाय बा गावखौ एंगेज खालामनानै खामानि मावनानै जानो थाखाय खुब माने आंखाल हिसाबै माने खामानि गैया हिसाबै बिसोरखौ गावनि आथिङावनो गसंनानै गावनो माने सार्भिस माने साख्रि नागिरग्रा जायालासेनो साख्रि सोनो हाग्रा जानायनि थाखाय जोङो मोनसे जि पलिसि बे पलिसियाव जोङो माने सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो जि IBS होनायनि माने सापर्ट फाइनान्सियेल सापर्ट होनायनि हाबाफारि बे हाबाफारिया जोंनि BTC एकर्ड डे 10 फेब्रुवारियाव मोनजेनगोन। आनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जिथुनाखि 50 crore आरो बाहायनायनि जि बाथ्रा बेखौबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बे 10 फेब्रुवारि खालि होजेननाय हाबाफारिया आरम्भ जासिगोन। आं सालाकाथि समस्ति हिसाबै लामा स्कुल बिल्डिं अफिस बिल्डिं बा बिभिन्न दालांनि खामानि खुन्थिया गायनाय बा बेखेवजेननाय हाबाफारिखौ आं मावबाय थादों। दा खोथाया जाहैबाय जे BTC एस ए होल गथै BTCआव दा जोंनाव जिथु RIDF जिथु फान्डिं बे फान्डिंनि आन्दाराव गासै 138टा लामा दलं बायदि रोखोमनि खामानिया जागासिनो दं। 138टा खामानि बिदिनो आरो SOPD चिफ मिनिस्टार गुडविल बेनिफ्राय जोंनि BTC ओनसोलाव 21टा माने खामानिफोर स्किमफोर सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे जोंनि जिथुनाखि BTC इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेखौ IBA नि दारै जिथु मोननाय फैसा बे फैसाखौ जोङो दा 156टा 156 नाम्बार्स अफ स्किम जोङो दा बे फैसाखौ खरस खालामनायनि जि हाबाफारि बेवहाय जोङो दा खामानि मावगासिनो दं आरो बिनि
जागायजेननाय हाबाफारिखौ जोङो दा मावगासिनो दङ टटेल जोंनि BTC आव 315टा बे मोनथाम फान्डिंनिफ्राय 315टा स्किम जागासिनो दङ आरो दिनैहाय माने कालिपुख्रि सालाकाथि रड बेनिफ्राय आरम्भ खालामनानै मोनसे लालमाथि घाट होननाय मोनसे मुस्लिम बस्ति दङ बे लामाखौ जोङो दिनै आरम्भ खालामनाय जाबाय आरो मोनसे गिदिर बे लामानि गेजेरावनो मोनसे गिदिर दलं जोङो इतिमধ্যে खामानिखौ जों दा मावगासिनो दं आरो ओमफ्राय जिथु जोंनि सालाकाथि बाजार जिथु आनसारिपारा आनसारि मुस्लिम बस्ति बिनि गेजेरजों थाङै थाङै ओरै जोंनि बाजारनि जिथु मस्जिदपारा ओमफ्राय ओरै जोंनि रजंगुरि गामिसिम जोङो दिनै लामा बेखेवनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय आरो आइबि हेडनिफ्राय जोङो बेवहाय सेंसन हरनाय अडिट'रियाम हल कलेज अडिट'रियाम हल सालाकाथि कलेज अडिट'रियाम हल 1 कौटिनि हाबाफारिया जागायजेनबाय लोगोसे 2 कौटि थाखानि जिथु जोंनि सालाकाथि कलेज अफिस आरो क्लासरुम बेनि हाबाफारिया दिनै स्टार्ट जाबाय बेखिनि मोनब्रै हाबाफारि जोङो दिनै खामानि मावबाय बेखिनि